नै हाबानि अमा फोरानखाबायलै थिन थारिखनि फैलादो बयबो मंगलबार थारमाने बेखौहाय स्पेसियेल बे माजोंमोनलाय थारुनजों अमा गोरानजों मेनेजारालाय बे नै बेखौ सोरबा सुबिदा मोनाला बिनि थाखाय दालि दं ओमफ्राय बे खालि माबाल' मा होनना बुङो थारुनजों अमा बेदरजों बे मोनसे भारानिल' जाहैबाय मोनसे आइटेमल' जाहैबाय इयो आइटेमा थाबाय लाब्रा थाबाय थास' अमा भाजा थाबाय दाउ थाबाय फैदो बयबो सम माबायाव मंगलबाराव 3 थारिखआव रेडि लाहार फाहार लिंहरदो हाबानि होनबालाय लिंहरदो हाबायाव लिंहरदो जानो लिंहरदो मानसिफोरखौ रायजोफोर बयबो फैनांगोन देरा दे मा जाबुं दे जाखै रोङालै जेबो फैनांगौ बुंनो रोङा आङो रायजोफोर बयबो ज' जानो फै आंनि फिसाज्लानि हाबा दाखाबो हाबाजों मंगलबाराव सोरखौबा बावबायला खमा खालामदो दे फैनांगोन सोरबा बिखुनजो गोजा माबानि हिनजाव गोदाननि बिखुनजो गोजा जेसेबां दं बेला बिबाय आरो नै बे आंनि आइ बेला बिबाय आरो खायसे बिहाव गोजा नै हिनजाव गोदाननि बिहाव हिनजाव गोदाननि बिहाव बे दा जों बिहावाबो गोरलै गोजारा नै बिहावा नै बेबो बिहाव माबा जायो बिगुमै जायो दा साला बेवाइसो बेवाइ नै बयबो दादगारिनि आसोलायनो जायखौ नुबाय थाय गिजोबखायो बस नै थाखामानाय सालाया थाखामानाय बस नायनानै ला बेदर मबे सोरनि जानांगौ जाखो थारमाने मा बिदि खालामदों लाखांखाबायरा माथो होनदोंलाय माइबा लिंहरदोरा एसे हनै आदा गायदों बे लाइफाखौ नुवाखै नोङो खोना बेखौथ' बुंबाय आं दागारियाव आदा गायनाय बायदि 10 थायोमोनला दागारिया बालाहामा जाबायमोनलै नावरा मा मैबो नायखेना बुङो दिनै बोरैबा बे हासिङाव जाबाय औ राय हनै हाबा लागो माबाया हामबायलै हामबाय रायजोफोर हामबायसै हा नै हाबा मन्दपआव देखायनोसै नै बानायनायखौ पेन्देलाखौहाय देखायगासिनो दं नै ओरैनोबा हाबग्रानिफ्राय लानानै मिथियालै सोरथाय जायगा बानायनायदोंमोन मैबा बानायनायखौथाय बानायाखिसै ना बानायदों जाखो
बेजों हाबग्रा आरो बेजों हाबनानै नैबाव साहा लोंग्रा जाहैगोन आरो साहा लोंनानैहाय जा गुवार बानायखाबाय स्पेसा गुवार जाखाबाय ने बहाय जिरायग्रा बहाय औ साहा लोंफैग्रा जाहैबाय जिरायथ'ग्रा जाहैबाय ओमफ्राय ओरै ओंखारनानैहाय नै ओरै थांनांगौ आरो ओंखामया ओंखामाया बैहा औ बेजों जाफैबाय ओंखामा बेसांनिनो आदा इयो होद एसे माबानोलै नैबेजों ओंखाम संग्रा 45 ना बेसेबांबानो 46 थारमाने मा गैया बाराफोरा गैया दङरा भाराफोरा माने गावसोर दंखायोना बुंनो दंखायो भाराफोरालाय माबा मा होनना बुङो सियार 300 300 लाबोदो होनदोंदां ओमफ्राय डाइनिंआलाय बन दंखायोना डाइनिं माने बेयाव जिरायथ'ग्राल' ओमफ्राय नैबाव जिरायग्रा मन्दपनि गफर आरो ओंखाम जाखां ओरै हाबफैग्रा आजिखालि बेलाय सिरि मोजां नुयोबोलै नै माखौ दा लाइटखौहाय मोना सफैयोला मोनायाव समायो मोनायाव सफैयो मोनायावसो अखाया हादोंनो हागोन ना थाङाखैमोनलै मोजां जागोन साजायला गाबोनहाय मोजां नुगोन मोनायाव सफैना गाबोबाय हा मोनायाव सफैना जोंलाय बबेजों थाङो ओजों माबायावहाय मा मावगासिनोमोनलै आं दा माथो बंनिखौ ना होजोंनिखौ ओमफ्राय ओंखाम जाखांनानै दानहोखांनानै ओरै थांनानै ओरै हाबलांफिननानै आरो बैजों गेटजों थांबावबाय जाबायलै रायजोफोर हामथ'बाय थारमाने एक सालिया नालाय औ दुइ सालिया बानायथारा